इसोरा बाख्नाय जाथों। बे सुंद' मेसेजनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय बे बाथ्राखौ फोरमायनो सानदोंदि सासे मानसिनि मावनाय गोरोन्थि बा पापनि बिथाया जोंनि जिबनाव आरो जोंनि न'खराव माफोरबायदि गेदेर दुखु सैनांनाय खस्थ'खौ लाबोनो हागौ, बा सासे मानसिया इसोरनि बोसोनखौ सिफायनायनिफ्राय जोंनि जिबन आरो जोंनि न'खराव माफोरबायदि दुखु खस्थ'खौ लाबोनो हागौ, बेनि बिसय आं फंनैसो बाथ्रा नोंथांमोननो बे समाव बाइबेलनिफ्राय फोरमायनो सानदों। बेखायनो भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। लोगोसे माबा मोनसे जिउआव थुलुंगानाय आरो सोलोंनो हायोब्ला बे भिडिअखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय। अब्ला फै जोङो बाइबेलनिफ्राय जोङो नायनि जे सोर बायदि मानसिया गोरोन्थि मावनायनिफ्राय बा इसोरनि बोसोनखौ सिफायनायनिफ्राय बिनि जिउ आरो बिनि न'खराव इसोरा दुखु आरो खस्थ' सैनांनायखौ लाबोदों। अब्ला जोङो जशुआनि बिजाब अल्ड टेस्टामेन्टआव जेब्ला जोङो जशुआनि बिजाब 7 बालाबाव जेब्ला जोङो नायगोन, अब्ला जोङो बेवहाय नुनो मोननो हायो जे आकाननि पाप। जशुआनि 7 बालाबाव जेब्ला जों नायगोन, अब्ला जोङो आकान होननाय मानसिनि मावनाय पापनि बिसय जों नुनो मोननो हायो। जेरिख' नोगोरखौ जेब्ला इजराइलारिफ्रा दावहा नांनानै बेखौ खबजा खालामदों बा देरहानो हादों, बै जेरिख'आव थानाय गासै मुवा बेसादखौ माने इसोरा रावबो दा लाथों होननानै बुंखादोंमोन। नाथाय इजराइलारिफोरनि गेजेराव सासे आकान मुंनि मानसि दंमोन आरो बियो इसोरनि थिननाय बायदि बै बाथ्राखौ मानियाब्लासिनो बियो माखासे मुवा बुस्थुखौ बियो सिखोमायो बा खावखुमायो, दोनखुमायो। दा बेनि थाखाय जेब्ला इजराइलारिफ्रा नोगोर होननाय बा मोनसे जायगायाव बिसोरो दावहा नांनो थाङो, अब्ला बेवहाय जेननांगौ जानानै फैयो। अब्ला जेब्ला जेनो इजराइलारिफ्रा, अब्ला जशुआया दुखु जानानै इसोरनाव आर'ज खालामो आरो जेब्ला आर'ज खालामो जशुआया जे जों मानो जेननांगौ जानानै फैखो होननानै, अब्ला इसोरा जशुआनो खोन्थायो जे इजराइलारिफोरनि पापनि थाखाय नोंसोरो दिनै नोगोरनि मानसिफोरजों दावहायाव जेननांगौ जानानै फैदों। दा जेरै जशुआनो इसोरा खोन्थायो जे इजराइलारिफोरनि गेजेराव आकान मुंनि सासे मानसिया इसोरनि बोसोनखौ सिफायनानै पाप मावनायनि थाखाय दिनै इजराइलारिफ्रा जेननांगौ जानानै फैदों। दा इसोरा जेरैबायदि बुंदों बिनि बेरेखायै आकाना पाप मावनायखौ जोङो बाइबेलाव नुनो मोनो आरो पापनि थाखायनो दिनै इजराइलारिफ्रा जेनदों। आरो आकाननि बे मोनसे पाप आरो दायनि थाखायनो दिनै इजराइलारिफ्राल' जेनाखै, नाथाय आकाना आरो आकानजों लोगोसे आकान होननाय मुंनि न'खरनि गासै सोद्रोमाया अन्थाइजों खुबैथारजादों आरो सावथारजादों होननानै जों बाइबेलाव नुनो मोननो हायो। दा बे समाव जशुआनि 7 बालाबनि 1 बालाबखौ नोंथांमोननि थाखाय फरायनो सानदों। बेवहाय नोंथांमोना गाव गावनि बाइबेलाव नायलांबानो जाबाय। संहार खालामनो होनाय मुङा मुंसेखौबो जेरिख'निफ्राय लाबोनो नाङा होननानै फोरबुनि रायथाखानायखौ इजराइलारिफ्रा मानियाखै। जुदाय फोलेरनि जेरानि बियायं जाबदानि खारमानि फिसाज्ला आकाना गावनि आखायाव गोग्लैनाय जिनिसफोरखौ लाबोदोंमोन। बेखौ नुनानै फोरबुआ इजराइलारिफोरनि जेंगा इनायनो राग जोंदों। दा बे आकाननि मावनाय पापनि थाखायनो आकान आरो बिनि न'खरा दुखुआव गोग्लैनांदों, खस्थ'आव गोग्लैनांदों। लोगोसे बिसोरो बुथार जानायखौ जोङो बाइबेलाव नुनो मोनो। जेब्ला जोङो 7 बालाबनि जेब्ला जोङो 24 सिरिनिफ्राय जेब्ला जों नायगोन, अब्ला बेवहाय आकान आरो आकाननि फेमिलिया बुथार जानायखौ जोङो नुनो मोननो हायो। आकाननि मावनाय पापनि थाखाय, आकाना हारसिं मावनाय पापनि थाखाय आकान आरो आकाननि गासै फेमिलिया अन्थाइजों खुबैथारजानानै बुथार जानायखौ जोङो बे
जोङो सिरियाव मोननो हायो। आं नोंथांमोननि थाखाय फरायनो सानदों बेवहाय जसुवानि 7 बालाबनि 24 सिरियाव जसुवा आरो इजराइलारिफ्रा जिरानि फिसाज्ला आखानजों लोगोसे रुपा गस्ला सनानि लदा बिनि फिसाज्लाफोर फिसाजोफोर मोसौफोर गादाफोर बोरमा मेन्दाफोर बिनि तम्बु आरो बिनि मा दं गासैखौबो आखरनि खंखराव लांबाय। आरो जसुवाया होनबाय, नोङो जोंनि सायाव मानो सैनांनायखौ लाबोखो? फोरबोआ नोंनि सायाव दिनै दुखुखौ लाबोबाय। आरो गासै इजराइलारिफ्रा अन्थाइजों बिखौ खुबैथारबाय आरो गासैखौबो अराव सावबाय। लोगोफोर, जोबोद क्लियारै बेवहाय बाइबेला जोंनो रोखा रोखा फोरमायदों जे आखाननि मावनाय पापा, आखाननि मावनाय गोरोन्थिया दिनै इजराइलारिफोरखौ खस्थ' खोख्लैदों, दुखुआव खोख्लैदों, दावहायाव फेजेनदों। लोगोसे आखानखौ आरो आखाननि गासै न'खरखौ दिनै अन्थाइजों जाथारनायनि लामायाव बेवहाय लाबोनायखौ जों नुनो मोननो हायो। लोगोसे जोङो जेब्ला आरो बाइबेलाव नायबावगोन अब्ला जोङो सेकेन्ड किंआव जेब्ला जों थांगोन, सेकेन्ड राजानि जेब्ला जोङो 5 बालाबखौ जेब्ला जोङो नायगोन अब्ला बेवहायबो जोङो मोनसे जाथायखौ नुनो मोननो हायो। सेकेन्ड राजानि 5 बालाबखौ जेब्ला जोङो नायगोन बेवहाय मोनसे जाथाय जायो जे एलिशानि जे सेला गेहेजी, बे गेहेजीया इसोरनि बेरेखा पाप मावदों बेबो। आरो जों काहानिखौ बयबो मिथिखागौ जानो हागौ। जेब्ला नामान होननाय सासे मा बुंगोन बर' बेखौ खुरिया रग गोनां मानसिया, नामान होननाय सासे खुरिया गोनां रग गोनां मानसिया जेब्ला एलिशानियाव फैयो सोखा जानो थाखाय, अब्ला बियो गोबां मा बुंगोन मान बावनो थाखाय एलिशानो मुवाफोर लाबोदोंमोन। दा जेब्ला नामाना गावनि खुरिया रग, जेखौ बुङो लेप्रेसि इंलिसाव, बा हिन्दीयाव बुङो बेखौ रग होननानै, दा बै खुरिया रगनिफ्राय जेब्ला नामाना सोखा जादों अब्ला सोखा जानायलाय बियो खुसियै एलिशानो, इसोरनि नाबि एलिशानो बियो माखासे मान बावनो लाबोनाय जे मुवाफोरखौ होनो थाखाय बियो गोसो खुसियै फैदोंमोन। नाथाय एलिशाया मोनसेबो मुवा नामानिफ्राय लायाखै। दा जेब्ला नामाना गावनि हादर फारसे थांफिनो अब्ला एलिशानि जे सेला गेहेजिया बियो नामानखौ होसोलांफिनो। लामा ससेयाव लोगो हमनानै बियो नामानखौ थगायनानै एलिशानि नामाव माखासे मुवा बुस्थुखौ बियो नामाननिफ्राय लाखियो। आरो बिनि उनाव जोङो नुनो मोननो हायो जे गेहेजिया जेरैबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै थगायनानै एलिशानि नामाव बियो नामाननिफ्राय माखासे मुवा बुस्थुफोरखौ लाखिबाय। आरो बिनि जे मावनाय गोरोन्थि, बै गोरोन्थियानो दिनै नामान आरो नामाननि न'खरखौ गेहेजी आरो गेहेजीनि न'खरखौ दुखु आरो खस्थ' खोख्लैनायखौ जों बाइबेलाव मोननो हायो। आं नोंथांमोननि थाखाय बेवहाय फरायनो सानदों सेकेन्ड राजानि जेब्ला जोङो 5 बालाबनि जेब्ला जोङो 27खौ जेब्ला फरायगोन, 27 जेब्ला जोङो सिरिखौ फरायगोन, बेवहाय जों मोननो हायो, बिनिखायनो नामाननि खुरिया रगआ नों आरो नोंनि जोलैफोरखौ अरायबो हमसिगोन होननानै बुंदों। बेवहाय एलिशाया गेहेजी गावनि सेलाखौ बुंदों मा, जे नों जि पाप मावबाय, नों जि गोरोन्थि मावबाय, नोंनि मावनाय बे गोरोन्थियानो नोंखौ आरो नोंनि जोलैफोरखौ नामाननि खुरिया रगआ हमसिगोन होननानै बुंदों। आरो जेब्लाबो जोङो गाहायनि सिरिखौ फरायलांगोन अब्ला बेवहाय जों नुनो मोनो, गेहेजिया जेब्ला थांफिनो अब्ला बिनि मोदोमाव खुरिया रग जाजोब्बाय आरो बरफ बादि गासै मोदोमाव गुफुर जाबाय। बेफोरबायदि जोङो जाथायखौ गेहेजी एलिशानि सेलानि जिबनाव आरो बिनि न'खराव जानायखौ जों नुनो मोननो हायो। सोलोंनो गोनां बाथ्राया मा लोगोफोर, बेवहाय जे गेहेजिया
जे मोनसे गोरोन्थि मावबाय इसोरनि बेरेखायै बे गोरोन्थिनि थाखायनो बे गावनि जिबनावथ' दुखुखौ बे लाबोबायानो, खैफोदखौ लाबोबायानो, सैनांनायखौ लाबोबायानो, बियो खुरिया रगखौ लाबोबायानो, नाथाय बियो गावजों लोगोसे गावनि गासै जाथि बंस' न'खरखौबो बियो बेफोरबायदि दुखु खस्थ'आव बियो लानानै थांबाय। जेरै आं सिगाङावनो खोन्थाबोखाबायानो जे जेरैबायदि आखाना पाप मावदों आरो आखाननि पापनि थाखाय आखान आरो बिनि गासै न'खरा अन्थाइजों खुबै थारजानायखौ जोङो नुनो मोननो हायो बाइबेलाव। बेफोरबायदिनो गोबां उदाहरनफोरखौ जोङो बाइबेलाव नुनो मोननो हायो लोगोफोर, जे सासे मानसिया मावनाय गोरोन्थि आरो दाय बा इसोरनि बोसोनखौ सिफायनायनि थाखायनो बिनि जिबन आरो बिनि न'खरा माफोरबायदि दुखु खस्थ'आव सैनांदों बेखौ जोङो बाइबेलनिफ्राय सोलोंनो हायो। दा लोगोफोर, आं बेखौनो खावलायगोन, जोङो माबा मोनसे मावनोब्ला, जोङो माबा मोनसे खालामनोब्ला, जोङो माबा मोनसे डिसिसन लानोब्ला लोगोफोर, जों गोबां सानै हयै मावनांगौ आरो डिसिसन लानांगौनि गोनांथि। मानो होनोब्ला जोंनि मोनसे गोरोन्थि डिसिसन लानायानो, जोंनि मोनसे गोरोन्थि मावनायानो लोगोफोर जोंखौ आरो जोंनि न'खरखौ दुखु आरो खस्थ'आव खोख्लैनो हागौ। बेखायनो जों जेखि मावा मानो गोबां सानै हयै मावनांगौनि गोनांथि। मानो होनोब्ला जों हारसिं नङा, जोंजों लोगोसे जोंनि न'खर, जोंनि खुरमा बस्तिफ्रा, जोंनि फेमिलिया लोगोफोर नांजाबनानै थायो, जोंजों सोमोन्दोआव थायो। बेखायनो जोंनि मावनाय, जोंनि दांनाय, बेफोरनि मोननांगौ गासै फिथाइफ्रा जोंजों लोगोसे जोंनि न'खरावबो गोहोम खोख्लैयो, मोजाङानो जा गाज्रियानो जा। बेखायनो जों मावगोन गासै खामानिखौ जोङो गोबां उन सिगां साननानै मावनांगौनि गोनांथि। बे भिडिअखौ नायग्रा साफ्रोमखौबो इसोरा बोर होथों आरो आसा खालामो लोगोफोर जों इयुनाव जे मावगोन, जों जे डिसिसन लागोन, निर्णय लागोन, बेखौ जोङो गोबां सानै हयै उन सिगां जोङो मा मावब्ला मा जागोन, मा खालामबा मा जागोन, बेफोरखौ जोङो सानै हयै मावगोन होननानै आं बयनिसिमबो मिजिंथिबाय। इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै।